kabi lamari mina ani angna puru kebota kabi lamari mina ani kumni menai mun menai rohor di amari rewai bekani angna puru তিনি 17 জানুয়ারি 2026 মিয়া হর সাড়ে দশটার আগে জিবি হসপিটাল চিনি প্রবীণ চিনি কর্মী চিনি মঠানি কর্মী ওয়ারিয়ার্স ব্রহ্মনাং প্রভাত দেববর্মা বয়স 57 বছরনি মিয়া হর লাংমা চকা জিবিও বনি বাগै सोंबालाय खालदलाया চিনি মঠানি सोंहर फाइजाक चिनी ब्लक प्रेसिडेंट ब्रह्मनां बुद्धदेव देबबर्मा चिनी साब जनरल चेयरमैन सन्जीव देबबर्मा ताई चिनी वाईटेफनि नेतृबृंद दुर्जय देबबर्मा ताई सुमंत देबबर्मा और संगाई रक दंबायो जों बर्थमै बा जों बेलाय खादुखौ नांखा एबं ताई बिनि नग दंफुंनि बरक बिनि बिहि ताई बसा बुरै माखाम ओमफ्राय तला खरकसा आगे याखारि तलां थाङाबो बस अनेक लिगुरिन जुमि बो बिनि राजनीतिक जीवनाव बो कुनु दिनै नेशनल पार्टी खायो रिजनल पार्टी मान खायो এবং बो हानो हामदांनाय दफानो हामदांनाय खरकसा बरक बतिनि याखारि थाङाव बायसिनि बेलाय खदिंखा बकायसा सहजुद्ध तंमानि सिनि बनि बागै नों संखादुओ এবং बिनि आत्तास रेस्ट इन पीस रिप आत्तास सान्थिमिथों जे जागाफोर दंथों बिनि आत्तास सान्थिमिथों ताई बिनि नग नखंनि बरराव बहायनो बिनि बुखा खामानि बं नग नखंनि बाक्सानो सिनिबो संवेदना जानखा आबन बागै संबलाय खादु खोनांलाय आबनो जों बिनि मुसुं मारक देखायनाम बिनि दंलां मारक दफानि बागै सामखायनाय दं मारक जों आबो साइटाबो खायमा थांनाय बिनि जायखौ वान मारक बिनि बेलाय खटिंखा जोंनि आबनो खादु मानि खखाय